मावनानै गालांबाय, रायजोफोरखौ बर' हारिखौ ओरैबायदि नोरजिया खालामनानै गालांबाय, माने बुंनो थाखाय खुगायाव राव गैया आरोना। बिथांमोना जाति हारिखौ सानालासिनो गावसोरनि मुलाम्फानि थाखायल'सो खामानि मावलांनाय बायदि जों नुनो मोनो। मानो होनबा थांनाय 5 बोसोराव UPPL सरकार थानानै जोंहा बर' हारिया जेबो मुलाम्फा जायाखै। बिसोरो जेसेबां हागौ एसेबां खालि गावसोरनि उदैनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो, गावसोरनि न'खरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनोसो खामानि मावलांनाय बायदि जों नुनो मोनो आरोना। मानो होनबा दिनैयो बर' हारिनि थाखाय खामानि मावनायमोनबा, जुदि बर' जातिनि जौगानाया जामारनायमोनब्ला बिथांमोना बे बिसायख'थियाव माने बेफोरबायदि मोसौफोर रखम जेननाय नङामोन। मानो होनबा बिथांमोना जुदि रायजो राजानि खामानिखौनो मावमारदोंमोनब्ला आरो बर' हारिखौ जौगाथाय खालाममारदोंमोनब्ला बेफोरबायदि मोसौ रखम जेननाय नङामोन। बेनो मोनसे फोरमानदि बिसोरो जेबो खामानि मावनो हायाखै बर' हारिनि थाखाय। थांनाय 5 बोसोराव गावसोरो सोरबा प्रमद बर'आ चिफ जाबाय, सोरबा गबिन्द चन्द्र बसुमतारिया डिपुटि चिफ जाबाय। बेफोरबायदि चिफ जानानै जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बिसोरो गावसोरनिल'सो खामानि मावनो हादों। बेनिखायनो मिजिंथियो जोंहा हाग्रामा सारा सरकाराव फैफिनबाय, पावाराव फैफिनबाय। बे मथा मथि 5 बोसोरनि थाखाय हाग्रामा सारा सासे चिफ महरै जों मोननो हाबाय। हाग्रामा सारखौ मिजिंथियो जोबोद मोजां खामानि मावगोन आरो बर' हारिनि जौगानायनि फारसे नोजोर बोगोन। आरो हाग्रामा सारा गुबुनफोर बायदि नङा। जायखिजाया हाग्रामा सारा जा मावो हारिनि थाखायनो मावो। हारिखौ माब्लाबाबो अलखदाव खोलैग्रा होननानै जों साना बा आं साना। मानो होनबा बिथाङा सिगांनि सरकार सलायनाय समाव जेसेखिनि खामानि मावबोदोंमोन गासैबो बर'फोरनि थाखायनो, आरो बर'फोरा गोबां मुलाम्फा जानो हादोंमोन। नाथाय थांनाय 5 बोसोराव UPPLआ जोंनि पावार आरो फांसनखौ सब सेख'जोबनानै गुबुन जातिनो फाननानै जोंनि बर' हारिखौ नोरजिया खालामनानै गालांनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो दिनैयो आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां रिहन दैमारि सारखौ थेंक्स आरो हामबाय बावहरदों। आरो मिजिंथियो फैबाय थानाय समाव बिथाङा जोंनि बर' हारिखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।